मोजां एसे टाइम पास खालामनो थाखाय हेपि दावखोलांसै मिनि सरलपारायाव फैदोंमोन लागाव गामसाखौ दिहुनबाय एबार गानस्लायनोसै मिनि सरलपारा नै बेजोंनो हाजिरा मावनानै सोलिनानै दंथ'यो आङो उफाय गैया गाय नोंथांमोननो दा आं नैबे सिसु बिफाङाव गाखोनानै फुख्रि गेजेरनिफ्राय एसे भिउखौ देखायगोन आरोना हेलो एवरीवन आप सबका स्वागत है सकलोंडास लाइव के न्यू एपिसोड में लौंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके दिनैनि एपिसोडा नैबे बायलाबायथा पार्कनिफ्राय जागायबाय आरोना होमब्ला नुनो मोनसिगोन नोंथांमोना बिजनीनि बायलाबायथा पार्कखौ हालोद बे पुरा गोरान गोरान जानानै दंजोबो एसे क्लीन जादों बर्तमान साफा बिराद गोबावनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम बिजनी बे बायलाबायथा पार्कआव बोरैबा हाबसन फैबाय सकलोंडास बिथाङा बिराद गोबाव जाबायमोन फैया नैबेयाव सलाय फेक्ट'रिमोन गोदोहाय ओमफ्राय बन्द जाबाय ओमफ्राय आरो मोदाय ओंखारना मा होनदों बेनि थाखायनो बन्द जाबाय होननाय खोनादों आरोना ओमफ्राय बियो दा बन्द बर्तमान ओमफ्राय नैबे जोंना बायलाबायथा नैबेयाव मा फिल्ममोनलाय बर'नि इयाव मामोनलाय मोदैनिमोन खोमा मोदैनि मोनसे बिराद इमोसनेल शुटिंआ मोनसे सिनसा बेयावनो जादों आरोना मोदैनि आंनि फनखौ माथो थिखोथारला नों ओमफ्राय मामोन खोथाया नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो लोङाखैथ' जौ लोङाखैथ' नों गुबुनखौ थगायनो हागौ नाथाय आंखौ दानाजा मानोथो सिरि सिरि थाखो दे नों बुंगोर इमोसनेल सिनसा नैबेयावनो ओमफ्राय नैबेयो दा बायनानै दङ फाङा फुटा जाजोबनानै दङ फुरा हालोद नायना सेस मै जाम्बा नायनोसै मै जाम्बा तिता सानपा मैया ना हे लन्डा ना लन्डिया हा साला जाराम जादोंना नै ओइखिबो मेरला दङ लारि लारि गोदोनिफ्रायनो दङ जों जेब्ला उन्दैमोन जों स्कुलाव फरायनाय टाइमावनो जों 5-6 फरायबानो बेयाव फैनानै एसे नायफैलाबायोमोन आरो गोदोनिफ्रायनो दाबो दं इयो ओमफ्राय बैखिबो माखासे बुस्थुफोर दंमोन ओमफ्राय बेफोरो दा गैला बर्तमान गोदोनि नेरसोना मैल'सै आरो जागासिनो नैबेयाव जिरायनानै खम ओरैजाय सिख्लाफोर नाहरोमोन जों सिगाङाव आयौ डेन्जारलै हालोद साबे बिजनी का फाङा फुटा मा होनबावनो फाङा फुटा पार्क फ्लाइअभारा नै बैजों थाबाय बैजोंनो आरोना बैजोंनो फ्लाइअभारा ओरैनो ओमफ्राय बे फ्लाइअभारनि सेरावनो बे पार्कआ हालोद साबे बारा मोजां नङा ओमफ्राय बैखिबो एसे स्रां जानानै दं खोमा थाबायनोदां मानसिफ्रा सोरबा सोरबा जिरायनानै दंहैयो आरो बैखिजाय बैनि मानसिफ्रा सोरबा सोरबा फैयो बिदिनो कापोल्सफोरबो फैयो आरो सोरबा गथ'फोरबो फैयो आरोना देरफुनाय सिख्लाफोरबो फैयो मेनला उफाय गैया आरोना सकलोंडा बिथाङा पार्कआव फैबाबो एसे दाखोर दालाफोरखौ बुथुमनो थाखाय नैबेखौ बेयाव थिखोनानै गारहैनोसै डास्टबिनफ्राव दा नैबेजोंनो हाजिरा मावनानै सोलिनानै दंथ'यो आङो उफाय गैया गाय नै दा दाखोरखौ लांनो होलांसै मैफ्रा बेस्रा सिबाय आदारखौबा मोजां मोनजायोना मोनजाया सोरलाब सोरथाब रानजोब्बाय फुरा हालोद देक लेथ्रा जानानै दंजोबो गासिबो फुख्रियाबो ना दंमोन खोमा ओइ
नागारनाय नङा इयाव फुरा माबासो दोल थेफा गोजासो जाजोब्बाय ओमफ्राय नै ओरैजाय एसे स्रां ओरैजाय थाबायो नालाय मानसिफ्रा ओमफ्राय साइड बाइडआव हाग्रा जाजोब्बाय माने फोसाबथ'वाखै आरो ना फोसाबा एसे मोजां जागौमोन आरामनो फुरा दा ओरैजाय जोङो हाग्रा बारि बायला पार्कआव बेरायगासिनो बिजनियाव उफाय गैया गाइस मा होनबावनो दिनैसो फैदों आरो ना बिराद गोबाव जाबायमोन मेक्सिमाम 7 इयार्ससो जाबायमोन खोमा बे पार्कआव हाबफैया ओमफ्राय दिनैसो हाबफैदों आरो बिराद गोबावनि उनाव नायनानै लादो नोंथांमोना साहा आरो बरिया हेभिखा आरो देगबे होननाय फुरा लेथ्रा आरो ना बेयाव फैनानै जिरायनानै सोरबा एसे रेस्ट लाफैगोन ओमफ्राय नै मेथाइ माबा जानानै लेथ्रा पेकेटफोरखौ बेयावनो गारदों ओमफ्राय नै ओरैजाय ग्रोम गोदोहाय जों नैबेयावनो फुरा दै रानबाथाय नैबे दंग'नि नाखौनो सारलालाबायोमोन जोङो दासो बिदि गैला गोदोहाय बिराद माबायोमोन आरो सारोमोन ओमफ्राय नै ओरैजाय फुरा दंफांजों ओरैजाय सिं थाबायनाय हेभि नुखायो आरो जायखिजाया जोङो होलांगासिनो दा सिदायैनो मोजां एसे टाइम पास खालामनो थाखाय हेभि गाबाय नैबे दंफाङा गैला सोरबा मानसिफोरा बेरायफैयो बिदिनो एसे ओमफ्राय फैबाबो बेयाव मेथाइफोर आरिफोर जानानै बिराद लेथ्रा खालामनानै गालाङो जायगाफोरखौ बेनि बथल ओमफ्राय ओरैजाय फुरा माबायानो क्लिन होननायानो गैया आरो थाखायनो माथो होनबावनो बिराद गोबावमोन जाबायमोन बेयाव फैया दिनैसो फैबाय मेक्सिमाम 7 इयार्सनि उनाव ओमफ्राय दाहाय जोङो बेयाव एसे गिदिंनानै नायथिंनानै बेलेग मोनसे लकेसनाव थांबावगोन ओमफ्राय नोंथांमोननो बिनि बै मोनसे बेलेग लकेसननि भिउखौ देखायगोन होमबा नायबानो जाबायना गाइस नोंथांमोननो दा आं नैबे सिसु बिफाङाव गाखोनानै फुख्रि गेजेरनिफ्राय एसे भिउखौ देखायगोन आरो ना आरामनो नाय बेनिफ्राय ओरैबायदि नुहुरो फुरा हिट बिफाङा बेनोमोन ओरै गेददा जालायनाय आं इयावनो गाखोबोबाय ओमफ्राय गोलैबाथाय आं फुरा माननायसो जाजोबगोन आरो ना उफाय गैया दोलथैफा बारियाव ओमफ्राय जायखिजाया बेनिफ्राय भिउआ हिट आरो बेनो ना मा होनो हिट जायखिजाया हिट दा थांफिनसै आङो बारा गोबाव थाजाला इयाव मानो होनबा बिदि गाखोनायनि बारा एक्सपिरियेन्सबो गैयाना आथिंफ्रा लोहो लाहा मावला बायो आरो ना उफाय गैया गाइस नै जों दा बे बायला बायथा पार्कनिफ्राय बिजनि पार्कनिफ्राय ओंखारसै फ्लाइअभारा बेनोमोन आरो ओमफ्राय जों इयाव गारिखौ लानानै डाइरेक्ट मोनसे लकेसनाव थांसै रेडि दा हिट होलांसै जायखिया बैयाव सहैनानै डाइरेक्ट लोगो मोनगोनबा वाव जायगाया बेनो मिनि सरलपारा लागाव ओमफ्राय जोङो दा ओरैजाय सिगाङाव बारा थांला बै साइडआवसो दुगैहैनोसै जोङो ओमफ्राय ओरैजाय बागान गोजा आरोना साफा ओमफ्राय जोंना दैया बरिया बोहैबोदों बेनो मिनि सरलपारा हिट जों बै साइडआव दुगैनोसै र' लागाव गामसाखौ दिहुनबाय एबार गानस्लायनोसै मिनि सरलपारा बेयाव जों एसे खर'आव फैदों आगोलाव बांद्राय हेभि नुवा ड्रन शट होनो हायोबासो हेभि नुगौमोन ओमफ्राय बै जोंनिफ्राय बरिया भिउ नुयो आरोना दालांनिफ्राय दायो लालांगोन र' दा जोंनियाव एसे फ्रेश आप जाग्रोनोसै नै जोंफोरना फंबायमोना थांबाय ओमफ्राय आंबो बेखौ गामसाखौ गाननानै दैयाव गोजोमहैनोसै फुरा हिट जोंना नै मास लांखार माने ना लांखार एकदमबारे ना लानानै बै दैनिफ्राय ना लानानै फैनानै गबथबथ' बेयाव बानानै जागासिनो लाइक इमाजिन खालामनानै नायदो ना मा होनो मिनि सरलपारा होख्लायनोसै जों दा इयाव थान्दा दुगैनाय दैया बिराद हेभिखा कुल लागाव नोगोद गुसुखा मजा नांगोन दुगैनो हिट थान्दाथ' माबा हेभि हर लागाव नै गथ'फ्रा बेग जाम होसिगोन लेवरा फिथिंलाबायसिगोन आरो ना लागाव बा
खोगासिनो जाफाव जुफाव खिबा दोलाबा सेसलै दे थब्ल'दो 1 2 3 गवा लाइट गवा अन्थाइबारि गवा लाइट इयो बरिया नैबे फ्रेश दैयाव सुइमिं खालामदो नैबेयाव रेस्ट लादो साननानै ला बै गवानि नैबे बेयो गवा बीच जाहैबाय बरिया हेभि गवा बीच नैबे दैयाव आराम फ्रेश खालामदो ओरैजाय गवा बीचआव लाइक बे अन्थाइफोरखौ नोंसोरो माबा इगनर खालाम आरोना एकदमबारे बै गवानि बायदि बालाबारिखौसो फिल लाबाय था आरो होमबानो जोंनि बे लकेल गवा बीच जागोन आरो इयो जायखिजाया हिट नोंथांमोना फैनो हागोन बेयाव जेबो नङा बरियाखा जायगाया मोजाङानो फुरा हेभि जायखिजाया हिट बेस्रायाव दुगैथाबबायनानै नै गोजांनानै उन्दुनानै दङ एकदमबारे मानसिफ्रा उखुन्दै खुजोबबावबायसो आरोना माबायाव मोजां नुदोंना नुवाखै केमेरायाव खिन्थु रियेल मेगनजों नायबा उखुन्दै खुजोबो मानसिफ्रा गोजांनानै सिब्र' जाजोब्बायबो मोदोमफ्रा ओमफ्राय नैबेयाव अन्थाइयाव गुदुं जानायजों लोगोसे उन्दुबाय डाइरेक्ट उखुन्दैसो खुजोबबावबाय दावखोलांसै मिनि सरलपारायाव फैदोंमोन नै आसोलफ्रा जोंना मैदा मोना जायखिजाया हिट थांफिनसै जों इनिफ्राय